ओमफ्राय उनावहाय क्लास 10 मोनब्ला आङो रेडिअ आर्टिस्ट जाबाय रेडिअ सायख'जाबाय आरो 17 नाथाय आं भातखान्डेनि बे क्लासिकेल मेथाइ सोलोंदोंमोनबाबो बिसारखौ आं खालामनो हाथ'वाखैमोन माने जोंहा टिचारखौनो मोना बेबायदि अबस्था अब्लाबो आं रोजाबलांबाय थादोंमोन उनाव मेट्रिक पास जाखांनानैबो कलेज स्कुल कलेजावनो आं बादायनाय आयदाखौ रोजाबबोखादों लासै लासै मुं गोसारनायजों खाथि खालायाव बैसागुफ्राव रोजाबनो लेङो बिदिनो रोजाबलांबाय दानि बायदि जुगफोराथ' बुहुम बेरगावलांदोंमोन नाथाय भाग्यआ गाज्रि आं बिराद सिगां जोनोम मोनदों माने बे समाव माने मिडियानि खुनु लेनदेन गैया बिनि खोमा बारस्लायनानैसो अमुक ओरैबायदि दंनो माने संदानै दानै आंखौ नागिरदों आंनि थंबो मिथिया मोनबो मिथिया अबेबा दङनो होननानै हालाय हाफाय नागिर लायोमोन सोरबा बिदि जादों आरो दा बेबायदिनो जुगा बेबायदिनो सफैबाय बे समावथ' जोंनि हिनजावसाफ्राबोथ' आंनिफ्राय साबसिन गारांनि मानसि दंमोन जानांगौ मेथाइ सोलोंनाय रोंगौमोनबो जानो हागौ नाथाय बिसोरो फकासाव फैयासै बा न'निफ्राय नागाराखिसै बे जाहैबाय न'निफ्राय हगारनो बानाय गोरोन्थि बिमा बिफाया हिनजावनि फिसा होननानै जोंखौ न'नि हाबा हुखा मावनांगौ हाबा सोलोंनांगौ बेफोरबायदिखौल' नोजोर होयोमोन बै समाव गोबांजों गोबां रोखोमनि रायखुमा जादोंमोनबो आङो नाथाय आं खोमाखौ बारा होबोआखै आंखौ एसे बिजि बायदि फैयो आं बबेखौबा नाथाय मानो फैदों आं बेखौ आं मिथिया आंहा मोनसे मेथाइ रोजाबनायनि निसा दंमोन फेनाय दंमोन आं जाय जेराव रोजाबथारनो रोजाबगोन हारम'नियामथ' सोरबा दुब्ला दामफाग्रा थाबानो जाबाय हारम'नियामा हारसिं बुब्रे थाबाय हारम'नियामा हारसिं दामखानानै रोजाबो जाय जेसेबां रोजाबथारनो रोजाबगोन आं बेबायदिमोन माने मोनसे निसा दंमोन आंनाव बेनिखायनो आङो बेबायदि रोजाबा बहाबा फैसा मोनो ना मा मोनो बेखौबो मिथिया आं इंलेन्डआव थांदों आफा थांबायो आफानो ना गारि भारा हरो ना मा हरो आं जेबो मिथिया एखमबा बहाबा ओंखामबो मोनजाबोआ बिदिनो फैयो जेखियानो जाया बे समाव मा बुंबावो आं एसे समाजनिबो दाय दंमोन जोंहा दाय दंमोन माने जोंनि हारियाव खामानि मावनो रोङाबा दांनो रोङाबा आखुजि होनो माने ओरैबायदिबो जाहैगोन नों थाङै महर मोखां गैयाबा नोंहा हाबा जानायबो जारला मावनो दांनो रोङाबाथाय आरो आंथ' बेनोसै नालाय गथ' थान्दि आरो महराबो गैया हायथु आरो बिनिफ्राय हाबा हुखाबो रोङा उदां मेथाइ रोजाबनाय मानाय बेबायदि थाङो बहाबा रोजाबहैयो मायो बेबायदिखौ नायनानैथ' आंथ' आरो हाबानि बाजाराव गैखाया आंहा खिन्थु गोसोनानै ब्लद आरो आंनि फिसाया ओरैबायदि मोजांमोन जायनो नुदों बे बुंगोन फंबाय दिपेनमोनहा नुदों आंनि हासबेन्डखौ नुदों आइ हटेलनि बिगुमाया नुदों मानो होनबा जों ज' थांबाय थायोमोन नालाय जेरावखि थाङा आंबो साया बायदि थांफायो बेनिफ्राय टाइमा बारलांबाय नामा आंना बुंफ्लांलांबाय आरोखि जायखिजाया दिनै आङो बिराद साबसिन फिसायखौ मोनदों आरोखि बुंनांगोन बेनिफ्राय आं कलेज फरायनाय समाव हायार सेकेन्डारि फाइनाल होनानै आं हाबा जाबाय आं बिसारावथ' आं होमब्लाबो लायाखै आफाया बुंबाय आङो लास्ट माबामोन आरोखि माने लास्ट इयारसो दंसैमोन आरो थेथियाराव आं माने फाइनालखौ होखायाखैमोन दा हायार सेकेन्डारि पास जाखांनानै आङो हाबा जाखांबाय जेब्ला आफाया अब्लाबो थुदों आंखौ नोङो बिसारतखौ लादोलाय साख्रिबो गैया नालाय बे समाव हौवायाबो साख्रि गैया आंहाबो साख्रि गैया माने बेकार समाव हाबा जानाय नालाय आफाया सिन्था खालामदों जे नों बिसारत फाइनालखौ होदो अबाफोर मिउजिकनि टिचारफोर हाबनो हागोन बिदि सानदों आरोखि ओमफ्राय आफाया गावनो टिचारबो हमना होबाय आंनि न'आ बिजनीनिफ्राय आंनि फ्रेन्डनि न'आ बिजनीनिफ्राय 2.5 किल'मिटारसो गोजान
लामाया दंबाबो बेबायदिनो खांख्राइ गुदुं खुरनाय गाहाय गोजौ आरोखि साइकेलजोंबो बारलायो दा आङो थाबायनानै फैनानै बेसिम सोलोंसा लानो एखमबा दिगदार जायोमोन हाबानि उनाव माने आङो माब्ला लादोंमोन बेखौबो आंनि फिसा हौवाया 2 बोसोरसो जाबायमोन आरोखि 2-2.5 बोसोरसो जाबायमोन बे समाव आङो सोलोंफिनबाय आं दाना साख्रिबो मोनबाय एलपिआव एलपि स्कुलनि आङो साख्रिबो मावो दा बेवहाय आंनि हौवाया खिन्थु साख्रि मोनथ'वाखैमोन बियो आंखौ न'निफ्राय साइकेलजों रोगायो फिसालाखौ आगोलाव सिदा फज'यो आं उनाव जिरायनानै मास्टारनिसिम लाबोयो बिदिनो आङो फरिखा होनानै लखनौनि भातखान्दे इउनिभारसिटिनिफ्राय आं माबा मिउजिक बिसारद जानायसै आरो रोजाबनायाबो आंना बिदिनो सोलिलांबाय थाबाय आंनि बिहावनि न'खरा जोबोद गिदिर बुरजा न'खरनि मानसिमोन जावखारि होनोमोन जोंखौ कटुबली होननाय गामियाव जावखारि दंमोन बे जावखारियाव जोंना बिहावमोनहा 6 जन बिदा फंबायनि न'खरानो गासै ज' थायो आरो जावखारि गिदिरना बिसोरा 9 जन बिदा फंबाय ज' थायो दा अब्लाबो आङो एसे आलादा जानायाव मोनहैबाय दा न'खरनि हाबा हुखा मावनांगौ दांनांगौ जायो नाथाय आंथ' मामोनथाय मानसिया हाबाबो आदा खावनिया नालाय एसे खामानि दामानियाव बेनो मावनो गोसो जाबा मावबाय मावनो गोसो गैयाबा गैया बिखुनजो दंमोन ओमफ्राय बिसोरो मोजाङै हालेवै मावै दाङै जायो आंहा साख्रि मावनायखाय कनसिडार आरोखि अब्लाबो जेला बिखुनजो हाबा बिखुनजोआ दुब्लियाव थांनो हाला नोंथांखौबो बे माइ गसा हैजेननांगौ आं गनसि लानानै थाव गुबै लानानै माइखौ बिलिरहैनांगौ गिदिंहैनांगौ ओमफ्राय माइ मोनजेननायाव आग लायनांगौ आं माने आंना बिजावजालिफ्रा कालिगाव रिफाइनारियाव खामानि मावजोबो बे बेवाइफ्रा बेहाय थाहैजोबो नालाय आं बिसिम आंहा बे बिबानखौ मोनदों आरो न'आव थायोमोन गामियाव बिनिफ्राय बिदिनो लासै लासै प्रग्राम बांलांबाय हारसाबो लिङो बर'बो लिङो आं मोननैखौबो समानै सालायलांखादों आं एसामिस मिडियाम फरायनाय आरो एसामिस टिचारनिफ्राय सोलोंजेननाय नालाय बांसिन एसामिस फैयोमोन आरोखि माने मोननैबो जिनिसखौ मोननैबो रावनिखौ आं सालायलांदों लासै लासै रेडिअ खोनासंनाय हिन्दी मेथाइफोरखौबो आं रोजाबलांनो लाबाय हारमनियामजोंनो रोजाबोमोन आं बे समाव जोंनि अडियेन्सआ जोबोद मोजांमोन नों जेखि मेथाइ रोजाबा खोनासङो गोसो होनानै दानि बायदि हुलुस्थुल जाया दाथ' बुंनो थाङोबा रायजोखौ एन्टारटेनमेन्ट होनायनिसो जायो मेथाइ खोनासङो ना खोनासङा आं मिथिया नाथाय आं बे समाव मेथाइ खोनासंग्रा अडियेन्स मोनदों जा आं रोजाबबोदों लासै लासै केसेटनि मार्केट फैबाय बयबो प्रडिउसारा आंखौ लानानै मार्केट सालायबाय आंखौ दोंसे दोंनै रोजाब होनानै बिदिनो आं आगायबोबाय दिनैसिम बैसोबो जाबोबाय दासिम दंखादों नै रोजाबो एसेबां माने आं रोजाबनो हाबाय दा आं साक्सेस जादोंना जायाखै आं बेखौ बुंनो हाया आं गावखौ साक्सेस जादों होननानैबो आं गनाया आरो आं बेबायदि रायजोफोरनिफ्राय बेबायदि अनसायनाय मोनगोन मान मोनगोनखौबो आं सानबोआखैमोन आं मेथाइल' रोजाबबोदों दिनै आंनि हारिनि रायजो राजाफ्रा आंखौ अनसायना आं जोबोद गोजोननाय मोनदों साबायखर दा बेबायदिनो साफा जोंनि बर' फिसाफ्राबो आंनि उनाव आवगायलांथों आं बेखौनो मिजिंथियो बेहाय थानाय बर' बिमाफ्रा गाव गावनि फिसानि मोदोमाव जुदि बेबायदि गुन नुयोबा मोसानाय रंजानाय खननाय बा जायखिजाया आयदायावनो जेखिजाया हाबाखौ जुदि मावनो मोजां मोनग्रा नुदोंबा बेफोरखौ हेंथा दाहो होननानै आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो आवगायलांथों माने हेफाजाब हो बेनो बर' मा होनोमोनलाय जोंनि हारिया थारैनो गेरेमसा हारि जोंनि आइजो माहारिया न'खर दानायनिफ्राय लोगोसे जोंनि हारिखौ फेहेरलांनायाव गोबां खामानि दं आरो मावबोदों मानो होनबा न'खराव फिसा फिसौनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनायनिफ्राय बाखि गासिबो राङारि बिथिङावबो हेफाजाब होनाय दा नुनो मोनसै बयबो बेबायदिनो गोसो लानानै गोहो लानानै जुदि दावगालाङोबा जोंनि हारिया थारैनो जोबोद गिदिर हारि होननानै जों मुलुगाव सिनायथि मोनगोन बेखौनो बुंनानै आंनि मा होनोमोनलाय बेखौ बुंनो गोनांखौ ससेल' बुंबाय आरो आं जोबजासिम बुंला आं दासिम जेरै दं जायखिजाया गुदियाव आं माबायदिमोन बेखौल' एसे बुंनानै बे एसेयावनो फोजोबबाय।
बायदेवाथ' बुंबाय आङो एसे सिगाङाव खावलायदोंमोन बे मेथाइ दोंसे खनोबा हामगौमोन होननानै खननांगौना खननाङा बायदेवा बुंदों जे गाराङा एसे उसुबिदा जानानै दङ थेवबो दोंनै लाइन बोनानै रायजोफोरखौ एसे गोजोनग्लाय होनो थाखाय आं खावलायबाय आं रायलायनायावनो हमनो हादों जानांगौ रावा जाखायाखै 2 नाम्बार 3 नाम्बार ओंखारनांगोन माने ओरैबायदि जादों गुसु आं बारा हाया नालाय एसे गुसु जाबानो एसे थाबनो आंनाव माने पेरेन्जाइटिसनि माबाया एसे थाब हमो दा मास मोनथामसो बारबाय बिनि बिराद गोबावसै आं भुगिबाय थादोंमोन गुजुनाय मानाय गासिबो माने कफ जमा जानानै बिराद गाज्रि गुजुदों आं दाबो आङो बेहाय फैनायनि सिगां आं गंब्रै इन्जेक्सन लानानै एसे दमायनानै फैदों दा आं मा रोजाबनो बेखौथ' रोजाबनोथ' हागौमोन नाथाय आंनाव मुखासो बिद्या गैया गोदो लेखाखौबो मुखासो खालाय जायाखै आं बुजिनानै जि लिरदों बेजोंनो नाज्रिद थाब डिभिजन पास जादों माथो बे समावथ' जोंहा एकदम बुरजा फरायनांगौ जायोमोन नालाय क्लास 8निफ्राय नायबोनांगौ जायो क्लास 10 सिम दानि बायदि मोनसेल' क्लासनि जों फरिखाबो जायोमोन नालाय मेट्रिकआबो एसेबां गिदिर गिदिर लेखा फरायनाय गुवार गुवार माबा फरायनांगौ जाहैयो जा हक नाज्रिद नुज्रिदबाबो आं पास जाबोबायमोन आरोखि दा गोसोआवथ' थाखाया नालाय आं माथो खालामबावनो आच्छा बेहाय ट्रेक दामनो हानाय खायदा दं नामा आच्छा दङ ने होमबालाय आं गिबियावनो आं रोजाबनाय गिबि माने जोंनि गिबि सावथुन आलायारनाव आं रोजाबदोंमोन आलायारननि दोंसे मेथाइ आं रोजाबनानै होनि गारांखौथ' खोनाखादों गैखाया थांखाबाय अब्लाबो खोनाबायानो थाखाय गोदोनिफ्राय खोनाबाय थानाय माथो खोनासंबावनो दा बायनायबाबो खोनासंदों होनबालाय बेनिफ्राय रोजाबनोसै नामा आं एसे टाइम लानानै आं ट्रेकखौ एखमबा खैफोदाव गोग्लैनानै फट' थिखांखोमायो साथा गैयाबालाय मा जानो गोदोसो दंमोन बिदि आं बहननानै लाग्रोनि र' आं बिदि माबा एर'प्लेन बाहोग्रोना नङाबा जारला जागोन सोरबा फन हरदोंबा बे जायो
गोजोनाखिसै ना रावा बायनोसै जायखिजाया दोंसे रोजाबना होबाय आङो एसेनोसै बे समाव